इसोरनि हरमारनाय ना खोमसि फोथायनाय बर'फोरनि बिटिआर हालामाव खेबले खेबले इसोरा अन्थाइनि दै हरदों जाय दैखौ लोङोब्ला मानसिनि देहानि बेमारा फाहाम जायो बेखौ जों नङा बेखौ अन्थाइ मोननाय आरो अन्थाइनि दै लोंग्रा सुबुंफोरा फोरमान मोननानै बुंदों नाथाय माबायदि फोरमान मोनखो बेखौसो रोखा मोनाखै इसोराबो बर'फोरखौ एसेबां अनोना जायनाखि देहानि बेराम फाहामनो गोरलै राहा हरबाय थादों क'क्राझार जिल्ला सिम्बोरगाव जायनारि अमिनपारा गामिनि मदिमा बाथौ मन्दिराव फिन अन्थाइनि दै मोनदों जोबोद सोमोनांथावना बाथ्राया बेसोबावदि बे अन्थाइया दैयाव दोनोब्ला गोसोम गाबनि जायो आरो बाहेरायाव दोनोब्ला गुफुर गाबनि जायो बे सोमोनांथाव बाथ्राखौ अन्थाइ मोनग्रा सुबुंनिफ्रायनो मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि बे अन्थाइनि दैखौ लोङोब्ला मानसिनि देहायाव जानाय सानाय सुनाय आरो बेरामा हामो होननानैबो खौरांनि सिगाङाव फोरमायबावदों अन्थाइ मोनग्रा सुबुङा लोगोसे अन्थाइनि दैखौनो लोंनायोब्ला 8761977216 नङाब्ला 6001367780 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो खावलायदों। गिबियावनो आं जासिग्रोनाय जाबाय आङो बे धोरोमखौ दैदेननाया बेसेबांबा गोबाव सम जाबाय आङो बे धोरोम दैदेननाया आंनि न'आ बाव नङामोन लामानि सोनाबहामोन बे सोनाबहानिफ्राय लासै लासै आङो बावहाय खारबोबाय बेहाय खारबोनायाव माने बै समाव जायगायानो जायगा जायामोन गोबां सुबुं फैनायनि गेजेराव दा बेनि गेजेराव लासै लासै इसोरा नैबेहाय नों गासै खामानिखौनो बाहाय दैदेनलांजोबनो हागोन होननानै आंखौ गिबियाव बै समाव ओलोंजिखांनाय समावनो आंखौ बुंबाय बेनिफ्राय बुङै बुङै बुंनानै दा लासै लासै आङो गोबां सुबुं अनेकजन मानसि आं बिसोरखौ बेमार आजार जानायफोरखौ गोबां सिकित्सा खालामबोबाय फाहामबोबाय सोरबा बायदि रोखोम जानाय बेफोरखौ आं फाहामबोबाय आरोखि सोरबाबा बिदिनो साख्रि बाख्रि नागिरनाय बिथांमोननिखौबो आं हरबाय गोरबोआव गथ' गथाय गैजा रोङैफोरखौबो आं गोरबोनि गथ' गथायफोरखौबो हरजोबबाय बेनिफ्राय दा लासै लासै फैयै फैयै फैनानै देग्लायनि बे बोसोर बाहागोआव आंनि बे गथ' फिसाया बियो फरायफुनाय समनि गेजेराव ओरैबायदि जाहोन जादों माने बियो आर'नाइ कलेजनिफ्राय शिलं फारसे थांनो होननानै आंनिसिमाव खौरां बिबाय आङो बै समाव मानो थांलाबायनांगौ एसे गोजानाव बोथोरा बारा मोजां नङा दानो मोजां दानो गाज्रि बेफोरबायदि होननानै आं बादा होदोंमोन ओमफ्राय जोंहा गासिबो साथ्र लोगोफ्रा कलेजनिफ्रायसो सारजों थांफागोन होननानै बुंनायलाय दे होमबालाय बे समावनो समसै नोंसोरो नुफेरैखौबो नुबोगोन आरो मिथियैखौबो मिथिबोगोन थांदो आंबोथ' नोंसोर थिनहरनो हाखाया ओरै होननानै गावसोर गोजायै जयै थांबाय थाङै थाङै थांनानै बेनिफ्राय बिसोरो बे शिलंनि बाहागोआव ओरैबायदि गोमोथाव जाहैबाय बेथ' जानला मोनला जाला लोंलाबो खालामा न'आवबो साहाबो लोङा थांखोबो जाया सिगारेटबो सोबा गयबो जाया ओमफ्राय बाहाय थांनायावबो बियो सानब्रैसोया हरब्रैसोया ओंखाम दैखौ रसा फोनांनानै थाबाय थायै थायै थानानै बेनिफ्राय बिसोरो बे दैमायाव बेरायनायनि गेजेराव माबोरै बे बुस्थुखौ मोनबोखो आं आसरित मोनदों आरोखि ओमफ्राय बेखौहाय जोङो मोनबोनानै गावो क'क्राझाराव गावनो सारनिसिमाव हर थाबाय हर थानानै बेनिफ्राय फैबाय फैनायनि गेजेराव बियो बिगुमै दङ सासे साखाथियाव बे बिगुमैनो खोन्थानो होननानै बोलो होदोंमोन दाना बावनाय फैबाय बावनाय फैनानै बेनिफ्राय बे जिनिसखौ खिन्थानो रोङाखिसै अखानायैनि बाहागोआवबो खिन्थाहरनो नागिरबाय बावबाय ओमफ्राय जोङो न'खरनि गोजा ज' बिमा फिसा जों नायबा कारेन्टआ मोनायाव जोंनाय कारेन्ट जोंनायजों बे रिथि रिथाव जोंजोबबाय हाब बे बुस्थुआ मा जिराद आं जिनिसखौ बोरैबासो नुबाय मामोनबासो नामा बाल होननानै आङो गिनाय फैबाय दाना बिदि नंनानै आङो ओइदिनखालि हरसेनि बाहागोखौ गावनो टेबोलावनो दोनदों आरो अन्थाइखौ दाना दोननानै अखानायै आङो आइ आफाखौ हाजासे फुजा होनानै सोंनाय फिननाय लाबाय जेब्ला आइ आफानाव सोङो होमब्ला आफा शिबा होनबाय असम्भब देहानि गेजेराव आं थानानै भगबान सिबिगोन जाबाय दाना आंहाबो आसा खालामबाय आसा खालामनानै अखानायै आङो खेबसेबाव बेखौ खोन्थादोंमोन बाबु नोंखौ लानानै इसोरा हाबजानो लुगैदों नोङो एसे अननानै माबाफोर खौरां मोनोलाय खोमा नों हाबदो बिदि होनदोंमोन दाना बियो फोथाया गोसोआ सोलाबाखै आं हाबा आं फुजा होआ होननानै बुंबाय दाना बिदि बुंनायखाय होमबालाय थाथ'नोसां होननानै थाबाय आं ओमफ्राय गोसोआनो थानो हाया लुखुसु लुखुसु मोनबाय आं अन्थाइखौ लानानै बेनिफ्राय आङो नैबे साहानि खामसालियाव
लानानै दावखोबोबाय जेब्ला बाहाय दावखोबोयो अब्ला गोसोखौ केमन मोनबाय बेबा सोनो हामगोन ना हामा नंनानै आङो आरो लाबोफिननानै बावनो दोनफैफिनलायबाय जेब्ला बाहाय दोनफैफिनो ओमफ्राय दाना मोनालांबाय लासैनो आरो अखानायै आरोबाव गोसोखौ आइ आफानाव फुजा होखांनानै सोंबावबा बियो होनबाय नोङो जेब्ला फुजाखौ मोजां होगोन अब्ला गासै खामानिखौ आं हगारना होजोबगोन होनबाय दाना बिदि होननायलाय आङो बे अन्थाइखौ बिनिफ्राय थाल लानानै न'आवनो दोनथ'बाय बे आलाय सिलायसो खालामबायगोन नामा बाल होननानै बिनिफ्राय थाल लायै लानानै ओरैबायदि आंबो जाम्बि बायदि सानहाबनानै आच्छा बे बुस्थुआ मा बुस्थु जाखो बे अजना बेसेबां अजन दं जाखो सानहाबथारबाय सप्ता खनसे खननै बारलांनानै बेखौ आङो आंनि सेरखौनो सुनानै सेराव सुनायथारबायबो आं दाना सुबा सेरसे जानो 400 ग्राम खम बेनिफ्राय बे मोनसेया आधा केजि जानो 100 ग्रामसोनि जख'ल' खम बै मोनसे बाहागोआथ' 100 ग्रामसोनि जख'आव खाथियाव बेखौ आङो आन्दाज लाबाय ओमफ्राय दैखौहाय आरो गामब्लायाव एसे होनानै बेखौ माबा मोनसे फरिखा मोनगोन नामा ओरै साननानै आंबो दैयाव दोनथ'बाय दाना दैयाव दोनथ'नायखौ आफाया मोनथिनानै नों सान्दुङाव लाबो होनबाय आंखौ लोगो आंबो नैबेहायनो लाबोनानै बेखौ नायहोबा बे सान्दुंजोंबो जोंबाय थाबाय गिबायबो आङो हा जानाय नङाहाय बोरैबासो जासिगोन नामाबाल आं गिलायलांबायसो दोननोबो होननानै थाथ'नानै आङो दोनहैलायबाय दोनहैनानै दाना बेखौ एसे लोंनाय थानोसै नामा बाल होननानै आंबो एसे लोंनाय गारबाय दाना लोंनो होननानै लुबा र' गबोबाय दाना गबोनानै हलायनानै हबसिन हलायबोबाय मोनलोंनोनो नागिरासै दैखौ दाना बे अन्थाइयाव खुनुरुखुम गामलायाव दोनथ'नानै बेखौहाय बेबो लोंबाय आंबो लोंबाय लोंनाय लोगो आंहा बिखुं साखायो बे बिखुं सानाया लासैनो गैला दा बिनि आखाइया नैबाव सायो दा बे आखाइ सानाया बेबो गैला ओमफ्राय दाना आफायाथ' जोंना जानला मोनला भगबाननि सोमोन्दै फोथाया आफाया जोंना बिबेकानन्द नार्जारि बे बर' समाजनि माखासे खामानिखौ मावग्रा सुबुं बेखौ लेंहरखादों आङो अपेनिं खालायनाय समाव गासैबो खौरांखौ खोन्थानानै होजोबनानै आफानो खोन्थानानै होजोबबाय बेनिफ्राय बे बाबुआबो बिबौनो खोन्थानानै होजोबबाय खोन्था हरजोबखांनानै बेनिफ्राय गासै खामानिखौ नायबाय आरो लोंनायनि गेजेराव अपेनिं खालायनानै लोंहोनायाव बेसेबांजन मानसिया मा फरिखा मोनखो बेसेबांजन मानसिया मा जादों आंबो बेखौ गोबां मानसिया खिन्थाबाय आंनि आथिं सानाया बेजों गाबाय सोरबाया खोन्थाफैबाय मोदोम बुनाया हामबाय सोरबाया खिन्थाबाय खुरु जानाया गाबाय होनबाय ओमफ्राय सोरबा बैसो थांथारनाय सुबुंनि मिस बायनो रोङै जानाय बेबो बायबाय ओमफ्राय जोबोद गोमोथाव माखासे सिख्लासा गथ'फोर दंमोन बिसोरनि उदैयाव अन्थाइ फिसा दंमोन बेखौबो बिसोर खिन्थाहरबाय गनाय दा बिसोर माखासे सुबुङा बेवहायनो आंनो साखाथियावनो दं ओमफ्राय माखासेफ्रा मोनलोंथ'वाखै ओमफ्राय नैबेबो मोनलोंहैबाय गोबां माखासे मोनलोङैफोरबो दं मोनलोंनायबो दं दा बिसोरनावबो एसे नोंथांमोना सोंनोबो हागोन आरो दा आंनि बुंहरनो लुबैनाया बेनो आङो इसोरखौ माब्लाबाबो जानला मोनला दैदेनफेराखै आरो आं रावखौबो इनाय अनागारि खामानि मावबोफेराखै आङो धोरोम ओलोंगिखांनायनि आगि सानाव जोबोद खस्थ'खामोन आंनि न' बां गासै हाल साला आंनि हौवाया लेखाबो रोंखाया सासे हालुवा आङो मेट्रिक फेलनि मानसि बेनिफ्राय खुनुरुखुम आंनि बे हाल सालाव आइ आफानि अननायाव आं आगोलनि समाव धोरोम गैयै समाव गोबां लोमजाबोदोंबो लोमजानानै ओरैबायदि बे समाव रथ'बुलि बाथौ धोरोमनिमोन बेनिफ्राय आङो ब्रह्म धर्मआव एसे थाबाय दाना ब्रह्म धर्मनिफ्राय एसे थानानै आरो लोमजानाय बारा जानानै दखानबो होयोमोन दखानाव आङो मा फाव जोबोद लाजिबांसिन आफाया हेडमास्टार मानसि हक आं नाथाय जार्लायाव थाबाय दाना बेनि गेजेराव मा जाहैबाय आङो थान्दा बरफ लायनानै बे फिसाखौ जेब्ला गब्ल' फुनाय थाबायस्लिंनो रोंनाय बिखुङाव बानानै आङो जायनारियाव थान्दा बरफखौ लाबो फानफैयोमोन बिनि उनावनो आंनि बे धोरोम खोरोमा जागायलांबायानोसै बिनिफ्राय लासै फैनानैनो आं दिनै बेबायदि खामानिफोरखौ मावनानै आंनि आखाइनिफ्राय अरिजिनेल आङो बेखौ ब्राह्मण सोरजिबाय आरो गोबां माखासे दंबावो मावथि लोगोफोर आरो गोबां न'खर संसार जानायाव सिजौ बाथौ आं गायसननानैबो हैजोब्बाय आरोखि आं बिराद खस्थ'नि गेजेरजों मावबोबाय मावनानै आङो दा बे खामानिखौ बेबायदिनो दैदेनबोनायाव बे फिसानि बेलाया बेखौ आंखौ सोमोनांहोबावबाय दा बे सोमोनांनायनि अबस्थायाव मा अबस्था फिदिंलाङो इसोरासो मोनथिसिगोन आंबो जेबो बांद्राय बुंनो हाला मा हिसाबै फैफादों मा हिसाबै माबा मोनसे जाफैदों बेखौ आं मोजाङै मोनथिस'नो हायै बायदि जादों गावलाय बुंदों आफाया नों जेबो गिनाङा आं दं बे गासैबो गोहोआनो बेहाय दंजोबो बेनिफ्राय बेसेबांजन सुबुंनो नों हरनो हायो बेहायनो नों फोन मोनगोन आरो बेजोंनो नों सुबिदा जालांगोन आरो गोबां सुबुंनि बेमार आजारा बेजोंनो रैखा जालांगोन बेखौ बे आइ आफाया गाव बुंबाय बे बुंनायखौ आंनि गोसोआव फोथायथि लानानै
आर'ज गाबनानै बै समाव आं फिनिं खालामबाय दिनै नैथिबार फागुन दाननि 1 थारिखआव खेबसेबाव फुजा होबावनाय जागोन दा बे समसिमाव बेसेबां जनसिम लांफैया आं बेखौ मिथिया दा इसोरनो जेखौ बोसोन होदों आं बेखौ मावबाय मावनायनि बेलायानो बेनो आं बेसेनियावनो बुंनानै आंनि माखासे बुंनो गोनां बाथ्राखौ फोजोबनाय जाबाय दे आर'नाइ कलेजनिफ्राय सार्भे हिसाबै थांदोंमोन आंल' थाङाखैमोन बे कलेजनिफ्राय जोङो सार्भे हिसाबै सेकेन्ड सेमनिफ्राय थांदोंमोन दा बे सेकेन्ड सेमनिफ्राय थांनायाव जोङो बेरायनानै 30 थारिख जुलाइ दानावहाय 2022 ना 2022 बे समावहाय जोङो बांलादेश बर्डार दाउखि रिभार होननायावहाय थांनाय जादों आरो बे थांनायजों लोगोसे जोङो बे बांलादेश बर्डारावहाय मोनसे दाउखि रिभार होननाय दं बेहाय जोङो नावजों बेरायनानै मोनसे आइलेन्ड आरो नायग्रा दङ आरो जायगा बे नायग्रा जायगायावहाय जोङो बेरायहैदों बेहाय फुल अन्थाइ बाला दंजोबो आरो दै सेरावहाय दा बे अन्थाइ बाला सेरावहाय जोङो सिगाङाव सारा होनदोंमोन माने अन्थाइया बिराद साइज होननानै दा बाहाय जोङो अन्थाइखौ जायनो फसायो बेनो लायो बेबायदि जादों आरो दा बिनि सायावहाय आंबो नागिरदों आरो माबायदि अन्थाइ दं होननानै बुंनो थाङोबा बिनि अन्थाइया गासिबो दावदै सिस्टेम आरो गल गल ओमफ्रायो दा बयबो गावबागाव अन्थाइखौ लाबाय आरो आं मालायनिखौबो फल' खालामदों आरो माबायदि जागोन बिदि अन्थाइया होननानै दा आंबो नागिरनानै बे आं मोनबोनाय अन्थाइया ओरैबायदि जादों माने बालायावहाय खावसे फबनाय ओमफ्राय खावसे नुजानाय ओमफ्राय थाग थिग आं बे अन्थाइखौ नुसनदों आरो बे अन्थाइया माबायदि जागोन होननानै ओमफ्राय आङो बोखांनानै माने दैयाव सुबाय आरो दैयाव सुखांनानै आं नायफिनबाय बे अन्थाइया माने मानसिनाव जेरैहाय बगास्रोन जायो बेबायदि दख्लब दाख्लाब बिदि नुबाय आरो ओमफ्राय आं फसायबाय बे अन्थाइया मा रोखोम जागोन होननानै माने आङो दस्रालि बेबायदि धोरोमनि फारसे माबा मोनसे जागोन आं बेखौ सानाखैमोन आरो जास्ट आङो फसायनानै लानाय जादों आरो दा बिनि उनावहाय जोङो लाखांनानै दसे बेरायनानै फैबाय आरो बे अन्थाइया बर्थमान थरसेया बिनिफ्राय देरसिनमोन आरो ओमफ्राय बेबायदि जेरैबायदि आं मोनबोदों बेबायदि नंद्रायामोन आरो दा बेखौहाय आङो थरथामखौ लाबोनानै जोङो बेरायनानै जोङो शिलंआव थाफैफिनबाय बिनि अखानायैहाय जोङो रिटार्न क'क्राझाराव फैफिनबाय दा बिनिफ्राय आङो आरो नेक्स्ट क'क्राझाराव थाफैनानै आरो अखानायै रिटार्न न'आव फैबाय दा बेहायबो आङो न'आव खिन्थानाय जायाखै आरो दस्राफोरनोबो खिन्थानाय जायाखै आरो दा आङो अखानायै न'आव रिटार्न जानायनि नेक्स्ट अखानायैबाव बिमानो खिन्थानाय जादों आरो आं बांलादेशनिफ्राय ओरैबायदि अन्थाइ मोनबोदों बेबायदि होननानै दा जोंहाथ' बिमाया धोरोम गुरु हिसाबै एसेबाबो मोनथियो हिसाबै आरो अन्थाइनि नुथायखौ नुनानै एसेबाबो आन्दाज खालामनाय हिसाबै आंनाव सोंबाय बे अन्थाइया मा रोखोम जागोन होननानै ओमफ्राय खिन्थु आङो बेबायदि धोरोमनि सायाव बारा फोथायिबो नङा आरो फोथायद्रायिबो बिदि नङा दा बेखौ लानानै आङो बिमाखौ चेक खालामहोबाय नोंनि गोसोसै नों मा खालामो होननानै दा बिमायाहाय मन्दिराव सानफ्रामबो हाबो हिसाबै बे अन्थाइखौ लानानै मन्दिराव सोंनाय जाबाय आरो दा सोंनायनि एन्सार हिसाबै गाव मोनबाय आरो गावबो ट्राइ खालामबाय बे अन्थाइजों मा जागोन बिनि सान्थि लोङोबा मा जागोन मानसिफोरनो हरोबा मा जागोन बेखौ ट्राइ खालामनानै बियो सोमनानै लोंनायबाय दा लोंबायबो साधारन अन्थाइबाथ' बिदि आं एक्सन जानाय नङा बेबायदि होनबाय गावबो दा बेखौ नायनानै आंखौ फोथाया मोननायलाय गावबो आरो आंखौहाय लोंहोबाय आधा गिलाससो लोंहोदों आरो जे दिनखालि लोंदों बिनि अखानायै आङो बिराद लोमजादों आरो बिराद सिरियास जादों आरो डक्टरनाव थांनांलायनाय जादों आरो दा बेनिफ्राय आङो डक्टरनाव थांखांनानै आरो नेक्स्ट लोंबावनाय जादों आरो आं एसे दा बेनिफ्राय लोंनानै आंनि जा देहायाव मा प्रब्लेम दं बे खारजोबदों आरो आं बेखौ मा होनो एकदम सिरियासलि बुंखायो आरो आं थगायाखै बेखौ डाइरेक्टलि बुंखाबाय आरो माने आंनावहाय खुनु फोथायनाया खमजुरि आरो जोंना बिमाया धोरोम गुरुबाबो आं फोथायनाया एसे खम बेबायदिनि सायाव दा आङो नेक्स्ट लोंनानै देहा मोजां मोनबाय आंनि मेगनाबो पावारा एसे खमखामोन दा बेबो क्लियारलि जाबाय आरो दा बेखौ नुनानै मानसिफ्राबो जोंनावहाय जा धोरोम गुरु फैफायो बेफोरनि सायावबो जों ट्राइ खालामनाय जाबाय आरो दस्रा बेमार गोनांफ्रा हामगोन ना हामा बिसोरनो हरबा माबायदि जागोन बेखौहाय नायनानै जोङो लोंहोनायबाय सोरबाया दा लोंनानै सोरबा आथिं सानाया मोजां मोनदों सोरबा खर' गिदिंबाय थानाया मोजां मोनदों आरो सोरबा मेगन नुयै बा मेगन आलौनाय बेफोरो क्लियारलि जादों बेबायदि होननानै बुंदों आरो दा आंनि बुंनांगौआ इसेबां नङा माने साफ्रोम जाय लोंगिरि बिथां बिसिनावबो सोंनो हागोन माने जोंल' बुङोबा गावसोरल' बुंदों नंगौना नङा बिनि सोमोन्दै जेबो मिथिया जोङो बिनिखायनो जाय बिथांमोना लोंदों बिसिनावबो एसे सोंस्लिउनो हागोन आरो दा बे दै सान्थि हरनायनि खारनाव जाय बिथांमोनहा बा नुदों आरो खोनादों बिथांमोना धोरोमनि सायाव फोथायनानै बा बे सान्थि हरनायखौ मानसिफोरनि सायाव खोनानानै जुदि फोथायनाय दङबा लांफैनानै लोंनायनो हागोन आरो हामदोंना हामाखै बेखौहाय उनावहाय रिजाल्टखौ गावसोर लानो हागोन आरो बेयो जोङो हरनायनि टाइमखौ सानफ्रामबो हरनाय जाया माने समाबो खमजुरि जायो नालाय
दा बिस्थिबार आरो रबिबार बे समावहाय हरबाय थानाय जायो आरो बिस्थिबार रबिबारावबो माने प्रत्येक समावनो हरनो हाया आरो माने खामानि बेस्थ' जायो एखमबा बहाबा थांनांगौ बिदि जायो नालाय दा फैनायनि सिगां कन्टेक्ट खालामनो हागोन आरो माने बिस्थिबार रबिबार बेहाय प्रत्येक सोरबा लांफैनो गोसोबा आरो सोरबा मोनथिथारै फैदोंबा जेबो नङा माने सोंफैफिननो हागोन आरो न'आवहाय बेखिनिसै आरो कन्टेक्ट नाम्बारा आंनिखौनो लानो हागोन 8761977216 बे मोनसे आरो गावनिनो दङ 6001367778 बे मोननैयावहाय नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा धोरोमनि सायाव फोथायनाय दंबा आरो बे अन्थाइनि दैखौ लोंनानै जुदि नोंसोरो सान्ति मोनगोन बेखौ नुदोंबा बे कन्टेक्टआव खालामनानै नोंसोरो सुला लानो हागोन आरो दैखौ लोंनानै फोरमान मोननायानो जाबाय आरो उदैया बोसोरसे जाबायमोन मिस बायैया ओमफ्राय दाना सानाय मोनबाय थायो बिदिनो सुख गैया बुख गैया मोनबाय थायो बेखौ लोंनानै दाना ओमफ्राय लोङै लोङै खनथामसो लांनानै लोंहैबाय आङो लोंनानै दाना एसे गोबाव थानानै मोदोम साख्रुबनानै मिसआ बायबाय आरो दा क्लियार जाबाय ओमफ्राय बिदिनो आंनि बोराइयाबो आखाइ साबाय थादोंमोन आखाइ सानानै लोंनायाव बेनाबो आखाइया सागाबाय आरो हांगोबोरबो जाबाय थायोमोन आंनाव मोदोमाव ओमफ्राय बे हांगोबोर जानायाबो गैला दा हांगोबोर जानाया बोसोरनैसो जाबायमोन खोमा सोब समाय सिखारबाय थायो मुलि जाबाबो हामा फुनबाबो हामा ओमफ्राय दा बेखौ लोंनायनिफ्राय गैथाया आरो बिदि जाबाय लोंनायनिफ्राय बिदिनो खनथामसो लांदों आरो खनथामसो लांनानै लोंबाय थाबाय सानथाम मिरामिस जानानै आं लोंनाय जादों आरो ओमफ्राय बिनि सिगां मिरामिस जायालासे थानानै साननै गाहाम बार सानथाम गाहाम बार ओमफ्राय रेगुलार सानथाम मिरामिस जानानै लोंनाय जादों बेहाय आं आन्दाज मोनसिनदों आरो डाक्टारनि मुलि जायाखै बेनि सिगांफ्राव एसे एनै जायोमोन होनबाबो आं बे समाव जाथायथाराखै मुलि जानायनि बे अन्थाइनि दैखौ लोंनायनि सिगां डक्टरनि मुलि जायोमोन औ सिगाङाव एसे एनै जायोमोन जेबो मोनाखै ओमफ्राय बेहाय मोनैयाव आङो बेखौ लोंनानै आन्दाज मोननाय जादों आरो गेसनि मुलिबो जानाङाखै सिगाङाव जायोमोन गेसनि मुलिबो जानाङाखै बेजोंनो मास मोनसे जानाङाखै औ जखानि लोंनांगौ बेखौ मुख्राथाम बा मुख्राब्रै ओमफ्राय सानाय सुनाय एसे जहगबो होयो आरो सानाय सुनाय जायो जहग होयो आन्दाज खालाम रोंबा बुरजा लोङोबा लोमजायो गिबियावनो खुलुमबाय आंनाबो माने मेगना एसे गाज्रिमोन आरो सानाय आलौनाय बेफोरबायदि प्रब्लेम दंमोन आरो ओमफ्राय डक्टरनिफ्राय ट्रिटमेन्ट लादोंमोन मोजां जायाखैमोन बेखौ लोंनानै आंबो प्रुफ मोननाय बायदि मोनदों आरो मोजाङानो जादों दा आलौनाय सानाय जेबो गैला आरो बेनोसै गुबुन प्रब्लेमखौथ' आं खिन्थानो गेस प्रब्लेम दङ ओमफ्राय बेखौबो मोजां जानायखौनो मोनदों आरो आं खेबथामसो जाबाय आंबो लोंनाया आं क'क्राझारनिफ्राय गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन बे एगजिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन